हामासोना हामा नायलाय बन लायगौ माने गाबना थादों नै फिसालायाव जाबाय गारमा थरायलायबाय गगा मोननायावनो आबायना आंनि सोना आंनि आङो बन लायदों हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो ओमफ्राय आसा खालामबाय मोजांनो मोजांनो ओमफ्राय नै जोङो दा अबाव थांनो नागिरदों लोगोफोर सासेनो लाजिदों दुगैया गारा खेबलाबायो होननानै जों दहायबो कन्ट्रलाव माइरं लायखांबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअ लाबाय थायाखै आङो मेगनाव माबा बेंफोर हाबदोंहाय ओमफ्राय दा लोगोफोर जोङो बन खावनो फैदों हाजोआव नङा दिनैना लोगोफोर आं हाजोआव मेल्ला बन लायबाय ओमफ्राय भिडिअखौनो खनसेबो खालामनाय जायाखै र' लोगोफोर मालाबा आं भिडिअ खालामनानै देखायगोन दे हाजोआव बन लायनायखौ लाबोना ओमफ्राय जोङो गामियावनो माबा साल सिगुन गामियावनो सिगुन बागानाव नै लोगोफोर सरक जिङावनो बे गामियावनो दे बे हाजो नङा ओमफ्राय बेयाव मेल्ला बन गोरान फिसासा फिसौ गिदिर फिसासा दं आरो लोगोफोर बेखौनो लांनो फैदों नै जोङो दा बिगुमाया रागा जोंगोन ना मागोन सिरि सिरि साइलेन्टसो मिथिबायना लोगोफोर खावनोसो फैदों नै होमबा भिडिअखौ लाथ'बाय थाला आङो बनखौ खावग्रोनोसो सिगां लोगोफोर दा खावखांबा लानोसै आङो भिडिअखौ सिक्रेट एकदम सिरि साइलेन्ट खावगोरसै जोङो नै लोगोफोर जोंना बन खावनाया नै बे आंनिनो लोगोफोरलाय बे आंनि नै बे जाहाराव खावबाय जोङो बनखौ बुथिनो दंबावोमोन लोगोफोर ओमफ्राय बहायबा बेरे दं होननाय खोनानायखाय थांद्रायासै ओरै मोखां नागिरबाय नै लोगोना बेलाय ओमफ्राय नै बेलाय आलदा बुरा फाग्ला सिफायगासिनो दंबावो मेंगुलायबाय गोलोमलायबाय लोगोफोर दा बायदियाव बिराद बमब्रा थायो बारि बागानफ्राव ओमफ्राय बिराद बमब्रा सिथाबबाय दख'नायावनो बमब्रा सिथाबनाय दख'ना गांथां माब्रैसो जाबाय आंना लोगोफोर दख'नाखौनो गांसेयावनो थांनो रोङा आङो जेखौ गानदों बेखौनो गानना थांफ्लाङो ओंखायनो बमब्रा सिथाबनानै जानानै फैफिनजायो नांगौ जायो Mama,
लायगौ माने गाबना थादों गारमा फरायलायबाय गगा मोननायावनो आंनि जोंहायखौ दा हामा न'आव फैखाबायना नागिरदोंनो आंखौ जि गाबदों गारमा फरायलायबाय गगा मोननायावनो हामा सना मा बिदिबा जामबायना आंनि सना आंनि आङो बन लायदों आं बन लायदों होनबाय हाजोआव बन लायदों मा नों मानो गाबनांगौ सानजों साइकेलजों लायसै एबार साइकेलजों बैहाय हाजोआव सानजों साइकेलजों लायसै एबार साइकेलजों लायसै ना साइकेलजों लायसै एबार गाबनांला सना आंनि हामा होनदों खुदुमलाय दे मांखौ दुदु जानोसै र' दुदु जाहैसै ना ओरै न'आव थांसै ओरै थांसै ओरै बाथौ लाखिना हामा सना हामा बिदि गाबबाय थानाङा बिमाया गारलांखाराखै नामा बनसो लायदों ओइ आबौ फैगौ बनखौनो बिबौआ थिखोनांबाय लोगोफोरा मामिखौ बामबाय आबौ थिखोबोगौ बनखौ मोदै रथर साजाजोब्बाय नों मा होनना गाबबाय थाया नों मा होनना गाबा मामि बोरो होनदों हामा सना बोरै गजोबलायबाय नै लोगोफोरा आंनि फिसाया अन्थाव बाथाव नुवाखै हामा सना आं दिनैनिफ्राय गारना थांथारला जों न'खौ जेरावबो दे नै लोगोफोर साइकेल लाना फैफिननांबाय आं न'आव थांनानै औ मा बन बजासे दोनहैबाय दाना अन्थाव बाथाव जि गाबगासिनो दंबाल बियो माना मोदै रथर जालायनायनि नोंबो लागोन मामि नै साइकेल लाना फैनांबाय आं बनखौ बजासे दोननानै बनखौबो लामायाव दोनबाय ओमफ्राय बिबौआसो थिखोना लांनांबाय दा आंना बना नै दानस'जोबफिननांसिगोनसो साइकेलाव थिखोगोन नालाय गोलाव लांजानाय नङा थिखा लाबोखादां हा हगारसै ना दा माबाफोर बोख्लायसै दे थाथोंसै बावनो